आं थैगोन निजिरा नाय नोंसोर आं थैगोन आं थैनायखौ नाय नोंसोर आंखौ बयबो आंखौ बेंजोब्बाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबा दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर माने सानफ्रामबो बेनो आरोना जोंनिया इन्ट्र'आ बेनोसै लोगोफोर ना मा होनो ओमफ्राय थौदो लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै सिदा सिदि आङो न'खायाव माइ लामनो होननानै ओंखारबोबाय लोगोफोर ओरैबायसा थिं थिं सान्दुं आरोना ओमफ्राय बेयावनो माने लामनानै लास्राखानोसै ओरै होननानै बोथोराबो मोजां नालाय जिहेथु बेनिफ्राय लामनो होननानै फैबाय आं लोगोफोर ज' जाजायनो दायो नै प्लास्टिकखौ होगोन सिङाव प्लास्टिक होआबाथाय माने थाब राना आरो माइफोरा ओंखायनो माने प्लास्टिक होखाना लाबाय ओमफ्राय दायो देहननायनि लाहार फाहारसै बाख्रियाव हाबजेनबाय लोगोफोर ओमफ्राय बाख्रियाव हाबनायाव आंखौसो हाबनो होबाय आरो बिजावजालियाबो माने बाख्रि सिङाव हाबनो हाया ओरै होननानै ओमफ्राय आङो नै लोगोफोर बस्थायाव सोयै हरबाय आरो बस्थासे बेनिफ्राय लोगोफोर माने बिराद खस्थ' जादों आरोना बाख्रियाबो गोजौ फारसेथिं आंहाना गाग्रायाबो गाहाय जाबाय आरोना आथिङा लोगोफोर माइआ खावसे जोब्बाय नालाय ओमफ्राय लोगोफोर माबा बिजावजालिजों आइजों माइखौ दिहुनबाय थाबाय आरो आङो माने हाबनो गोसो गैयामोन आंबो अब्लाबो माने बिराद खस्थ' खालामनानै हाबबाय आरो जि गरम लोगोफोर बाख्रि सिङाव बेनिफ्राय बिखुनजोजो बिजावजालिजो देहनबाय माइखौ देहनखांबाय नै लोगोफोर ओमफ्राय न'नै जानाय नालाय जि बुरजा देहनखाबाय आरो नै 10 मनसो जाखागोन जि गोसा सान्दुंआबो बा लोगोफोर आं माने दुगैस्रनाबो लायाखिसै आरो सिदा सिदि माइखौ माने माबार दिहुनखांनानै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनायावसो लाहार फाहार जाबाय आरो माने दुगैबाबो बेनोखा नङा होमबा लोगोफोर दसे थानानै माने माइ गाखावनांगोन बा माइ दिखांनांगोन नङा होमबा लोगोफोर फुङावनो दुगैखांनालाय माथो दुगैबाय थानो ना नङा होमबा ओमफ्राय आं माने लाहार फाहार जाबाय नै ओंखाम संनायनि ओमफ्राय दिनथ' आरो जेबो जायाहाय लोगोफोर दिनथ' मंगलबारसो नालाय मिरामिस आरो ना ओमफ्राय मिरामिसाव माथो जागोन दालि दुलाखौबो बेसे जानो आंगायलाव जिंगायलाव मोनलायलाङो ओंखायनो माने फाथो बिजौ गोरलै दंमोन आरो लोगोफोरनै ओमफ्राय बेखौनो माने खान्थाल बेगर होनानै लोगोसे बुद होनानै आरामसे माने मैद्रु संनोसै आरो लोगोफोर थान्दानो माने बेफोरखौसो माने खहाबसै आरो ना ओमफ्राय लोगोसे गोखाजों गोखा डाबुल एटिं लोगोफोर फाथोआबोथ' गोखा जाखाबाय ओमफ्राय लोगोसे थिथा काकेरेलाबोथ' गोखा जाखाबाय लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर बेयावनो माने फान्थावखौ आङो मोनसे बुस्थुआव होनो नागिरदों दे लोगोफोर नोंथांमोननो एसे देखायगासिनो दं आङो फान्थावजों थिथा काकेरेलजों माने आं एवा बेखौ माने माबाखौ फान्थावखौ माने आं बेलेग बुस्थुआव होनो नागिरदों नोंथांमोननो दसे उनाव खिथिगासिनो दं दे नै मोनसे बुस्थुआवनो होगोन आरो लोगोफोर आङो फान्थावखौ बे बुस्थुखौ आङो माबानि खांखिलरनि बैसां सिङाव मोनदों आरो लोगोफोर ओमफ्राय माने जायो ना जाया आंबो मिथियामोन लोगोफोर बिदिनो सम बेरखाबाय थायोमोनबो ओमफ्राय माने खायसे बुंदों आरो बे मैगंखौ जायो आस्थामबो दङ लोगोसे ओरै होननानै बुंनायखाय आङो दिनै एवनानै जानाय नायनो नागिरदों आरो लोगोफोर जाखांनानै गथ' गथाय हौवा हिन्जाव दुब्ला लावबाथाय गैला लोगोफोर गथ' गथायाथ' जाखाया फिसाला गेदेराबो जाया उन्दैयाबो जाखाया बेफोरबायसा मैगं मैलाफोरखौ ओमफ्राय जानांगौबा जों बोराय बुरै सानैजोंसो जागोन आरो ना जालायनांगौबा बेनिफ्राय लोगोफोर माने गिलायबो लाङो आरोना सम बेफोरबायसा माने सिनाय मोनि मैखुन बा जाफेरै मैखुनफोरखौ जानो ओमफ्राय दिनै माने आङो जानाय नायनो नागिरथारदों आरोना माबोरै जायो माबोरै मायो गोथाव ना नंगौना नङा नै लोगोफोर बिराद मोजां आरो मैखुना अन्थाव बाथावनो गुफुरनो ओमफ्राय माने दिनै एवनानै जानाय नायथारनो नागिरदों आरोना बयबो माने जायो होननायखाय माने बिराद गोसो जादों लोगोफोर दिनै मैखुनखौ माने जानो एवनानै नायनोसै एसे ज्रोम लोंना लाग्रोनोसै लोगोफोर माने फुङावबो जेबो ओंखाम जायासै आं दिनै ओंखायनो माने ओरैबायसा ओंखाम उखैनाय मोन्दों ओमफ्राय साहाखौनो गोब लोंना हरग्रोनोसै ओमफ्राय लोगोसे जेबो गैया जालु जालाबो लोगोफोर मेथाइ सेथाइबो गैया जेबो माने खान्थालजोंनो लोंनोसै खान्थालजोंनो लोंनोसै लोगोफोर जेबो जालु जालाबो गैया जालु जाला दोनफैबाबो फिसाफोरजोंनो मोनजालाय लाङा बिमाफोरा गोजा बिमाफोरा मा जागोन मा मागोन अमा बुरैफोर बायसा जायोना लोगोफोर फिसाफोरनि थाखायनो जेबो मोनजाया लाबना दोनफैबाबो गावसोरासो स्लिम जाजोबो गरमबाबो साखो गारा लोगोफोर जानलाब्बायलै
Dua coba beli. Kan labai. Bukan dah mau. Dah ni apa ini? Mana le? Sedus po. Kabel le guys ni. Kesoran ni. Ayo lang ni apa? Ayo, sayo. Kantal jadi semua apa yang neng, angpai kantal itu saja semua jangan cipuar ya. Goखा एवनाया मोनबाय लोगोफोर नै तिता केरेला एवनाया ओमफ्राय लोगोसे बेयावनो माने फाथोखौ संनोसै आं लोगोफोर फाथो मैद्रुखौ गोखाजों गोखा दिनैयो लागाव फाथो मैद्रुआबो मोनबाय नै आंना लोगोफोर ग्लब ग्लबनो आं माने बेयाव रं सं जेबो होलायाखै दे लोगोफोर थावल' एसे होदो ओमफ्राय लोगोसे पियाज होदो लोगोसे बानलु थाइनैसो सेरदो आरोना ओमफ्राय जेबो माने मस्ला मस्लि होआखै ओमफ्राय सामब्राम गुफुर गरनै ओरैनो देरदबना होदो लोगोफोर नोंथांमोना साननो नाङा आरो एफा लेथ्रा जायो ओरै होननानै जाब जुब जाथारो ओरै होननानै साननो नाङा दे लोगोफोर बिराद गोथाव जायो बिदि संबाथाय नोंथांमोनाबो संनानै जा आं होननाय बिराद गोथाव मोनजायो लोगोफोर बिदि ओंख्रिखौ लोगोफोर माने बांद्राय माने रं सं मस्ला मस्लिनि जेबो गोनांथि गैया नै खान्थाल बेगराबो गुरै गुरै जाबाय मोनबायानो लोगोफोर खांनोसै ओमफ्राय दाना मैखुन सैखुन एवनायनि लाहार फाहार आरोना मैखुनखौ एवना लानोसै मैखुनजों बुटजों एवनायाबो जि बरिया मोनबाय नै लोगोफोर बेसेबा गोथाव नुखाबाय आरो ओमफ्राय आं माने लोगोफोर दै एसे होनानै फोमोनफिनदो आरोना नङाब्ला फ्रायखौ माने बोरैबा मोनगोन ना मोना होननानै सानफ्लांबायो आरो माने हाग्रानि बुस्थुफोरखौ माने मैखुन मैला बुस्थुफोरखौ माने मोजाङै संना जायाबा बोरैबा जागोन खोमा आरो होननानै माने फान्थावबो एसे होस्रोनांगौ होननायखाय फान्थावबो आङो खावसे होदो दै लोगोफोर खावसे नङा थाइसेयानो होफ्रामजारो बरिया मोनबाय नै लोगोफोर जाबायबो बोथोरा ओरैबायसा गरम ना लोगोफोर बे गरमनि गेजेरावनो माने ओरैबायसा गरम दुंहाव भाइरेल भिडिअ आरोना लोगोफोर इनिफ्राय माने दैदेना रुखु रुखु मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै निजोराजों कल रेकर्डनि गेजेरजों ओरैबायसा रायलायहरदो ना लोगोफोर इनिफ्राय माने गावसोरनो माने जाथायखौ खालामना लायो ससियेल मिडियायाव होनानै लायो दा मानो इफोरबायसा केस होलायनाय माबालायनाय जाखो दायो ओंखायनो माने गावबा गावनो बुजिलायनांगौ आरोना धोर्ज हमनांगौ नोंसोर सानदों नामा ससियेल मिडियाखौ ओरैनो फ्लाल' ओरै होननानै ना एख' खामानि गैया ससियेल मिडियायाव ओरै होननानै दा बयबो मानसियानो माने गाज्रिखौ सोरनिया गोरोन्थिया सोरनिया जालांखो बेफोरखौ माने बयबो बिजिरग्राथ' मानसि थाखायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दायो दैदेना कल रेकर्डनि गेजेरजों बुहुत माने भाइरेल भिडिअ जागासिनो दं आरोना नोंथांमोनाथ' नुबायबो जानो हागौ मैयानिफ्रायनो जाबोगासिनो ओमफ्राय अब्लाबो एसे होना होनोसै आं सोरबाफोर माने नुवाखैब्ला नायलांबानो जाबाय मा बुंलांखो दैदेनजों निजोराजों माबोरै जालांखो नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय दसे कल रेकर्डखौ ना मा होनो लोगोफोर नों देरहानायखौ लादो दे आं जेनबायखौनो आं लाबाय आङो ओरैबायदि प्रब्लेमाव गोग्लैबाय जेबो नंला आं जेबो सानला मा प्रब्लेमाव गोलैखो आं थैनांगौबा थैगोन निजिरा मोनथिबाय मा प्रब्लेमाव गोलैखो जेन'बा दे बुं आंखौहाय जोंनि एबसु आरो सिनेमा स्टेसननि मानसिफ्रानो आंखौ गाबोन मिटिं खालामना बुसिगोन आरो जेबो नंला निजिरा आं जेनबाय मिथिबाय नङा खोनासं बेखौ बुयो मायो बेखौथ' आं मोनथिया दाथ' केसखौथ' आं होखाबाय नालाय आं जेबो नङा दे निजिरा नों देरहाबाय आं नोंखौ देरहाजानो लुगैबाय मिथिबाय आं जेनबाय मिथिबाय नोंखौ आं बुंखादोंमोन बै समावनो नों आंखौ एफाग्राब मिथिबाय आंबो गाबनो ओंखारो नों आंखौ मानो बुनानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव होनांगौ आं बेबायदि सानाखैमोन निजिरा मिथिबाय नोंखौ एफाग्राब लोगोनानै फोथायना नों आंखौ मानो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि होनांगौ नोङो आं थैगोन निजिरा नाय नोंसोरो आं थैगोन आं थैनायखौ नाय नोंसोरो आंखौ बयबो आंखौ बेंजोब्बाय मिथिबाय आं बेखौ मिथिया नोङो आंनि भिडिअखौ नोङो आं गाबनो ओंखारामोन मिथिबाय आं दिनै गाबनो ओंखारदों आं थैगोन मिथिबाय निजिरा आंबाबो रावखौ आं जेबो खैफोदाव खोख्लैलाङा आं हारसिं थैना थागोन मिथिबाय नों साननानै नायनांगौमोन नों आंखौ एफाग्राब अनोमोन आं नोंखौ दैदेन जाबाय
जाबाय निजोरा आंना भुल जाबाय जेबो नङा आंखौ जेलाव हरो ना मायाव हरदो आं जेबो सानला नोङो आं आंखौ बुनाय समाव एफाग्राब गिदिर गिदिर नों बुंफैबाय रायफैबाय आं आंबो दा आंनि मोखांखौ दिन्थिलासिबाय आं मिथिबाय आं आं बुहुमनिफ्रायनो ओंखारा दा आं जेनबाय निजोरा आं जेनबाय मिथिबाय आं बे मुलुगाव जेनबाय बर' माहारियाव आं जेनबाय आं बर' माहारियाव उजिनानै आङो थांनानै थाला बे जोनोमाव मिथिबाय नोंखौ आं जेन'बा दे नों साननानै नाय नोंजों आंजों जों मा गाज्रि एगेन्स्ट सालायदोंमोन जेबो एगेन्स्टआनो गैया गैनाया खिन्थु आंखौ मेन खालामनाया खनसिथा थग्रोनानै मेन आंखौहाय बेफोरबायदि खालामनाया आङो थग्रन बायदिखौ आं मोजांसो खालामनो फैसा खामायनायनि लामासो होदोंमोन मिथिबाय थग्रोना आंखौनो सेस खालामलांबाय नोंखौ एफाग्राब अनोमोन आं दैदेन फाग्ला आङो सिख्ला होननानै ओमफ्राय जिबनाव बेबायदि गाबफेरामोन आं राव बिसिबां गिदिर दुखु जाबाबो मिथिबाय दिनैनि दिनाव आंनाव बयबो फन हरनानै आंखौल' बुंनाय जुनै आं जेनबाय मिथिबाय होमबा नों साननानै नायदो जेबो नङा दे निजोरा नों आंखौ बै समाव नोङो आंखौ बुनो नाङामोनब्रा नों साननो नायनांगौमोन आं मिथिबाय नोंखौ बुखायाखैबो मिथिबाय आं नोंखौ बुखायाखैबो आं बुदों नामा नोंखौ बुखायाखैबो आङो आंनि हिनजावा लेंबाय थानाय जुनैसो आं थांनायबो जाखादों जोमैमोनाव सोंहर नोङो मिथिबाय आंखौहाय नोंखागौ बे होननानै सन्देह खालामबाय थानायावसो आं थांनायबो जादों मिथिबाय नोंखौ एफाग्राब अनो आं नों आंनि रुमाव जायखिया फैयो नोंखौ आं बिदि सानाखैमोन आरोना दा एफाग्राब लासिंसिं नों आंखौ भिडिअखौ नोंनो आपलड होबाय होमबा साननानै नायदो जेबो नङा दे निजोरा जेबो नङा आं जेबो नङा आं जेबो सानाखै नों मिलायनाङा मिलायनांखायाबो मिथिबाय आं जेखि जाया जागोन आं थैनांगौबा थैगोन आंनावथ' थाखा फैसानिबो माबा गैखाया आंखौ बयबो ओरै बेंजोबो मिथिबाय आङो दा बुजिजोब्बाय नोङो आंजों नोंथ' नों बिदि खालामहैजानाय हिसाबै नों आंजोंहाय एगेन्स्टबो जाखानांगौ नाथाय आंजों माखासे मानसिफ्रा आंजों एगेन्स्टआनो गैया जेबो सुथुरा गैया नाथाय बेफोरनो आंजोंहाय दा नांलाय हरजोबो होमबा असे लोगोफोर बायदिबाबो आंजों नांलाय हरजोबो मिथिबाय होमबा साननानै नायदोरा दे नों मोजां साननानै नायदो दे बेखायनो मानि थाखाय नोङो एफाग्राब आंखौ बुनाय समाव आं होनबाय निजोरा नों आंखौ दैखां जियाल जागोन नोंखौ दानो बुथारनोबाय आं नोगोजोबखा बे आं नोंसोर बुखानानै थांबा आं थैसिगौमोनथ' रुमाव मिथिबाय बे आदा बुदिरामोन फैयामोनबा आं थैबायमोन रुमावनो आं फासि नांनानै मिथिबाय होमबा नोंसोरथ' गासिबो बुनायफ्राबो नोंसोर जियाल जाजोबखागौमोन दिनखालि आं सैसो जानानै थैनानै थायोमोनबा जेबो नङा निजोरा नों माबादो नों नोंनिखौ नों जुजि आं केसखौ आं गाबोन बोखारगोन आं नोंनि फारसे आं केस होआ आंनि केसखौ आं गाबोन बोखारगोन नों दैरा देरहानायखौ ला जाब्बा खोनासं मिथिबाय केसाथ' आं जेनबाय खोनासं केसखौथ' आं होखाबाय नालाय ओमफ्राय दा उकिलाबो बुंखाबाय केसाथ' गिदिर जाबाय होनना बुंखाबाय दा बेयाव बे जेबो नङा काजलगावनियाथ' जाजोबखाबाय नालाय दिनैनो ओमफ्राय गाबोननियाथ' बेयाव कर्टआव आदाया लेंहरखाबाय जेबो नङा आं जेबो सानाखै ओमफ्राय दा आं नों होनदों नालाय नोंनो जाल जानांगौबा आं जागोन मास मोननैल'सो जायो होननानै नोंबो आरो बुंनाय समाव आंखौ बुंखाबाय जेबो नङा दे आं जेबो सानाखै नोङो जेबो आंखौबो नङा जेन'बा नै साननानै नायदो दैदेन नोंनो फारसेनिफ्राय सानलाय आंखौ सासे मानसिखौ नों बिदि मानसि लाबोनानै आं नोंनि मा दुसमनमोन दैदेन देलाय नोंखौ अनोमोनलै आं मिथिबाय खिन्थु आं बिदि बुहैनोबो सानखायाखैमोन माखासे मानसिफोर थिनायनि जुनावसो आं बिदि थांनांगौबो जानानै फैदों आरो आं नै बुखायाखैबो नोंखौ मिथिबाय आं खोनासं अनखायो जाम्बा आं खोनासं दा दैदेन नोंजों एगेन्स्ट थानाय मानसिफोरा दा खारखुमा जोबनानै दङ बै सोरबा जोमैमोननि हौवामोनबाबो गैयानो माथो न'आव मिथिखागौ आं मिथिनाया गासिबो माने आंजों दा सापर्ट गैया आंजोंहाय आंखौ दा बयबो मिटिं खालामनोनो बुनोनो गासिबो आंनावल' दायजोब मिथिबाय निजोरा आंनावल' दायजोब मिथिदां आरो दा दिनै थग्रनमोननि नायब्लाबो थग्रनमोनहा आंखौहाय खनसेयानो जराय बिसिबां रायो दावराव जायो बिसिनि जुनै आंनियाव दावराव फैयो दिनै थग्रनमोननि माबामोननि जेबो दाय गैया मिथिबाय दिनै एबसुनिनो माबानिनो दिनै आंनावसो फन हरो आंखौसो बुङो जाय मानसिखौ गुरुं मोनो बेखौ बुङो मिथिबाय आं निजोरा बिदि गाबफेराखै आंखौ गाबफ्लानायबो दासान आं नै राजामबाय थैजासेयाव नोंखौ मिथिदों आं खोनासं नोंखौ मिथिदों दहाय नोङो दाख्लै फार्स्ट टाइमाव नोङो नोगोद दुगामोन नोंनि हिनजावाबो आंजों माबा सिङाव थानानै नांलायहैबावदों ओमफ्राय खिन्थु नोंसोरखौ दिनै मोखाङाव नायना मिथिखादों आं आरो आदामोनहाबो बुंखादों मिथिबाय आङो गैला सानना लादों आंखौ गैला सानना लादों मिथिबाय आं जेबो साना गैला सानना लादों आं
रावजोंबो लोगोबो जाला आरो आंखौ गैलाबो सानना लाखानो निजिरा ओंखायनो आं दाव कल खालामनानै खनसे रायज्लाय सानो आं फैनो बिनो डाइरेक्टखा नोङो आंखौ बिदि बुनो नाङामोनब्रा होफैनाङामोन मिथिबाय आं बुआखैबो आङो हिनजाव माहारिखौ आं अनो आं बुग्राबो नङा आं राव हिनजावखौ बुग्राबो नङा आं नोंखौ नाथाय सानबाय एफाग्राब नोंजों आंजों खुनुदिनजों नांलायफेरा माया जों फनाव खेला खेला रायलायो बुंलायो ओमफ्राय नों आंखौ खालि मा साननानै नों मानसि पार्टि लाबोना आंखौ बुबैगो आं बेखौ आसरित जादों राव आरोना राव पार्टिनिबो गैयामोनलै निजिरा मिथिबाय राव पार्टिनिबो गैया नों देरहादो आं जेनबाय जायखिजाया आङो नोंजों जेननांगौ गोनांथि गैयामोन नाथाय माखासे मानसिफोरनि थाखाय आं जेनांगौ जानांबाय आरे बुलानो नोंनिखाबा नों जेनखानांगोन ना जाम्बालाय जेनबाय गासिबो मानसियानो आंनावबो फन खालामो केसा मारै जाखो नागारनाङा नों मेथाखौ होथार होथारल' होनखायो बयबो बा साननानै नायदो नागारनाङा खिन्थु आङो आं नोंखौ निमाहा होगौमोन दैदेन नों भिडिअखौ हगाराबानो आंबो नोंखौ केस होनो दोरखार गैया नों बुला आं लोमजानानै दङ सानथाम ओंखामबो जायाखै आं साननै ओंखाम जायाखै मिथिबाय बेसे लासिं सिं आं दायो जेरावबो ओंखारनो हाया नै भाइरेल जानाया होनना बुङो आंखौ दाबो मानसिफ्रा नुबा मिथिबाय हनै दाख्लै बुलायनाया जाबाय बेनो दे होननानै बुङो निजिरा नों आंखौ देरहाबाय आं नोंजों खनसे रायज्लायस्रानो होनना फैदों आं बयनोबो आङो खामानिखौ मोजां सापर्ट होयोमोन नाथाय खनजिथा हग्रोन बे दावराव खालामना होग्राया बिसोरनो आं बेफोरबायदि दावरावबो खालामनो सानाखैमोन बे जोंहा खनजिथा थग्रबजों लोगो जानायनिफ्राय जादों आं नोंखौनो गोदो केमेरा बुंखादोंमोन आं नोंसोरखौ गोदो बुंखादोंमोन आंबो खनजिथाखौबो बुंदोंमोन नोंसोरखौबो बुंदोंमोन ओमफ्राय दा नोंसिनि दायाव नों आंखौसो जाब्बाय आं बै थग्रोमनि भिडिअ हरनायाव नोंखौ बुंखादोंमोन दैदेन मालायबा मालाय आंनाव जायाथ' दाया होननायानो आं होननाया सैथो दा दे दैदेन जेबो नंला आं जेनबाय आं लाजोबगोन दायखौ निजिरा जेबो नङा दा नोंजों आंजों जों जेबो एगेन्स्टआनो गैयामोन मिथिबाय आं नोंखौबो बुंनो थाङामोन नों सिखाव खावनानै जा सोरनिबा माबा चेनेल फाननानै जा आं नोंखौ बुङाबोमोन दैदेन आरो नोंबो आंनि बागै नों बुहुद बुंलांबाय आंखौ फाननानै जायो माना दिनै नों आं खै हाजारनि 10,000नि 20,000नि फाननानै जानायखौ नों नुथारदों मेगनजों नों नुथारदोंबा बुंनो हायो आरो ना जाबाय दे निजिरा नों देरहा आं नोंनो देरहानायखौ हरबायना आं केसखौ आं बोखारगोन आंनि केस होखानायनि दिनै नोंनि केसा रेजिस्टार जायाखै जेब्ला आं फासयगोन अब्लासो नोंनि केसा रेजिस्टार जागोन नों देरहानायखौ ला जेबो नङा आं जेबो सानाखै होथों होननानैसो बुंखादों नाथाय आं माखासे मानसिफोरनि जुदि आं जेननायखौ लाबाय आरोना माखासे मानसिफोरनि आं जेननायखौ लाबाय जेबो नंला आं बेखौ बुंनो होननानै नोंनाव फन खालामनाय जादों गाज्रि जामोन आरो खोनाबाय नोङो नोगोद गिल्ट खामानि मावबायलै दैदेन नों जों मा जाबाय मा जानायनि जों सुथुर एगेन्स्ट जानो दोरखारमोन देलाय जाबाय दे निजिरा जाबाय नांला साननानै नाय नों बै फार्स्ट लोगो हमजेननायनि फार्स्ट लोगो हमजेननानै आङो एलबाम बानायनायखौ नों सानहरलाय आंजों आङो मा एगेन्स्ट जादोंमोन जों आङो बयखौबो माने मोजां जाथों खामायनो हाथों मोजां खालामगोन आङो बेफोरबायदि होननानै सानोमोन आङो नाथाय आङो दिनै आं जाय मानसिखौ लोगो बायदि सानदों बिसोरनो आंखौ फरवार्ड खालामजोब्बाय दे जेबो नङा निजिरा दायो नोङो भिडिअआव गासिबो आंखौ भाइरेल खालामजोब्बाय आं मा मोखां आं थांनानै दे थानांगौ देलाय जाबाय दे निजिरा दे